गुड मर्निं दायो बेरेफुंजानि एसे बेरायनो फैलायबाय फिल्डआव मर्निं टाइमाव एसे बेरायनांगौ फिल्डआवनो हायदों दसे मर्निं टाइमाव बेरायनाय मजायानो बेलेग लोगोफोर सेस गायखांजोब्बायानो लोगोफोर बिथिंनि साइडथिं बे बिथिङाबो इउटुब दङ दंनाया एसे बेरायना फैयो लोगोफोर दायो जों साथाम दं लोगोफोर थांगासिनो बेरायनो दालांथिंजाय दसे साहा बागान लोगोफोर बियो साहा बागान होद नुबायना